फुजानि समायाव एराउन्ड 10टासोआव शान्तिनगर एरियायाव जों ओरैनो दंमोन, मोनसे दखानाव दंमोन जों ओरैनो रायलायगासिनो दंमोन, गय जादोंमोन जों। बे समाव पुलिसा माने कारफिउ टाइम जाखो ना मा जाखो जों मिथिया, होखारला फैबाय मानसिफोरखौ। ओमफ्राय बेयावनो जों माने बिसोरखौ दिसअबे खालामाखै, जों गारिथिं थाबायलांगासिनो दं। ओमफ्राय थाबायलांबाय थानायाव कुइसन मोनसे सोंदों, सार मा जाखो कारफिउ टाइम जाबाय नामा खयथानिफ्राय बेबायदि। ओमफ्राय बिदि सोंनायावनो बिसोर माने मा जाखो बिसोर नारबाय, नारनानै नों सोर मानो बिदि बुङो बिदि होननानै माने माबा प्रब्लेम जादों बिसिना आं मिथिया। बेनि उनाव आरो आं होमबा नारखांबाय नालाय आं एसे रागा जोंनानै आं बिसोरखौ सोंबाय, सार आंथ' नोंखौ कुइसनल' सोंदों मानो बिदि खालामनांगौ होननानै। नों बिदि माबा माबि बुंनानै बुनाय स्टार्ट खालामबाय एकदम। आं आंनि लोगो होननानै आं बेखौ माने सिरियास लायाखै आरो लोगोनिनो खोथा नङा। जों साफ्रोमबो बर' हारिनि जेसेबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, दा बिनि सायाव जोङो गोदोनिफ्रायनो आसाम पुलिसनि अयथासार खालामनाय जों नुबोनो मोनबाय थादों। दा बेजों लोगोसे जोङो मैयानि जाथायावहाय दा जोङो नुनो मोनदों जे जुदि सासे पुलिस प्रसासननि मानसिखौहाय जोंखौ माने जुदि सोरखौबा होखारफैदोंबा बे समाव जुदि मोनसे कुइसनबो सोंनो हायाबा, सार माबाफोर प्रब्लेम जादों नामा, जे बे कारफिउ टाइम जाबाय नामा, मानि थाखाय होखारदों बुंनायावबो जुदि नारनानै जुदि उल्था सोंजाफिनोसो, नों सोर जोंखौ बेबायदि खोथा सोंग्रा होननानैहाय। आरो बे समाव आं बुंनो सानो गोबां गेदारिं दङ, बेवहाय जेबो प्रब्लेमबो जायाखैमोन, पुलिसा फैनानै गुबुनखौ होखारदों, माने जोंखौबो होखारफादों। बेवहाय जों जास्ट सोंबाय आरो बे बिथाङा जाय बुजादों बिथाङा सोंबाय मा जादों सार होननानैहाय। दा बेयाव आं सानो आरो जेबायदि अयथासार, जेबायदि आसाम पुलिसनि अयथासार, बेखौ जोङो गनायथाव मोनाखै। आरो बुंनो थाङोबा जोङो नुबाय थादों दाख्लै समावहाय क'क्राझार टाउनावनो फार्स्ट दुर्गा फुजा स्टार्टिंआवहाय जुवानि आड्डा, जौनि आड्डा, माने दाउ खेला, अमा खेला, माने हांसो खेला सोलिगासिनो दंमोन। बे समावहाय आसाम पुलिसा माहाय दङमोन? दिनैहाय जुदि लामा जिङाव गय जानायावबो जुदि सोंनायावहाय सार माबाफोर प्रब्लेम जादों नामा होननानै सोंनायाव जुदि एथ'ग्राब बुजानांगौबा, आरो जेबायदि बुदों माने मोदोम गंसे दागजोब बिथांना। आरो बेजों लोगोसे दाखालि समावहाय जोंनि बर' हारिनिनो सानै आदाखौ गावथारलांबाय, जायखौ जों फेक एनकाउन्टार होननानै मिथियो, आदा जोंसार आरो आदा जनक। बे समावहाय आसाम पुलिसा बहा थाखो? दिनैसो मानो आसाम पुलिसा नर्मेल साधारन पाब्लिकखौ मानो बुखो? दिनैहाय SOPनि बायदिखौ नायोबा कारफिउ टाइमा आंनिबाथ' बाराखैमोन 11टासिम दुर्गा फुजानि थाखाय। दा बे समावहाय 11टाबो जायाखै, जास्ट 9:50सोल' जादोंमोन। बे समावबो जेबायदि अयथासार खालामदों आसाम पुलिसा, बे फोरमायो जे जोंनि बर' हारिनि थाखाय स्पेसियेलि, आङो गुबुन हारिखौ गाज्रि बुंनो थाङा, बे समावहाय बिराद माने गुबुन हारिनिबो दंमोन, बेजों लोगोसे जोंबो दंहैयोमोन। दा बे समाव जुदि जोंखौल' टारगेट खालामनायखौ आं सानदों बेवहाय माबा मोनसे साननांगौ बाथ्रा दङ। आरो जुदि कुइसन खालामनायावनो जुदि बुजानांगौबा, जुदि जोङो गाबोन समफोरहाय सोरबा जोंनि बर' हारिनि सासे सेंग्रायानो जुदि रागा जोंनानै बिसोरखौ उल्था बुंफ्लाङोबा, सार आं मानो थाङो होननानै बुंफ्लाङोबा, बिसोरखौ माबायदि खालामगोन, माबायदि फान्दायनानै बिसोरखौहाय। आं सानो जेरै आदा जोंसार आरो आदा जनकखौ जेबायदि पुलिसनि गुलिजों सिखार खालामनानै फोजोबस्रांदों, बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाखौबो सानसे पुलिसा फाव फान्दाय बिदिनो जोबस्रांहोनो थाखाय सेस्था खालामदों होननानै आं सानो। आं खोनानो मोनबाय जे आंनि लोगो सानैखौ लांदों थानायावहाय। दा बेयावहाय आं थांनो सोंहैदोंमोन OC सारनावहाय, सार जेनेबा गार्जेनथ' फैयाखै, जों गार्जेननो इनफर्म खालामहरनांगोन लोगो हिसाबैहाय। दा मा जाथाय जादों होननायाव सोंहैनायावहाय जोङो फार्स्टआव आंबो लोगो हिसाबै रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो सार, जिहेथु बिसोरो जौ लोंनानै आड्डा मारियाखै, रावजोंबो बुलायाखै, नांलायाखै, खमलायाखै, जास्ट बिसोरो माने बेरायबाय थानाय समावहाय गय जानो होननानै गय जादोंमोन। जुदि बे समावनो बुजानायखौ जे एथ'ग्राब बिसोरो मोसौफोरबायदि जुनारफोरबायदि बुजाबाय, मोदोम गंसे दागजोब, बेखायनो आं रिकुवेस्ट खालामहैदोंमोन सार हायोबा हगारदो होननानैहाय। बे समाव आंखौ मा बुंदों बिथांमोना, जे नों सोर, अबेनि एथ'ग्राब दादागिरि। आं सानो जे आं रिकुवेस्टबो खालामनो मोनासै। दाना बेयावहाय बुंबावबाय, दानो ओंखारलांबा ओंखारलां, नङाबा नोंसोरखौ लकआपआव सोनानै नोंसोरनि सायाव FIR होगोन होननानैहाय। दाना बिब्दि बुंबाय थानायावहाय आंथ' रागाजोंनो ओंखारबाय। दाना बे टाइमाव आं कुइसन खालामबाय आरो सारखौहाय, सार जुवानि आड्डा सोलिगासिनो दङ, मेला जागासिनो दङ, बेफोरखौ मानो होबथा हैयाखै? नर्मेल सात्रफोर गय जानाय समावहाय नोंसोरा होबथा होनोसो समय मोनबाय। आरो आं सानो आसाम पुलिसाहाय दिनै मानो बर' हारिनि जाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिनि सायावल' मानो अयथासार खालामो? बिथांमोना मावनो थाखाय खामानियानो जोब्बाय नामा? दिनैहाय जोंनि BTC आवहाय ULB जोबस्रांबाय, NDFB जोबस्रांबाय, BLT जोबस्रांबाय, NLFB जोबस्रांबाय। दिनै जोंनावहाय जेबो माने संगठनानो गैला। दिनै जोंनाव सान्थि परिबेस फैनांगौ होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा साराबो बुंलांदों। BTC आवहाय आरो माब्लाबो माने असान्थि परिबेस फैला। जोंनि BTCनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो बुंगासिनो दङ जे जोंनि BTC आवहाय सान्थि परिबेस फैगासिनो दङ, नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा होननानै। अब्ला मानो जोङो पुलिस प्रसासनजोंसो माने बिसोरसो आं सानो पुलिस प्रसासनासो जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लानि थाखाय माने हाथियार दैग्रा होननानै आं सानो, जेबायदि बिसोरनि अयथासार। आरो बेजों लोगोसे दिनै नोंथांमोना जुदि खामानियानो जोब्बायबा आसाम पुलिसना,
मावनो थाखाय जुदि खामानिखौनो आयेन आन्दायबायबा जे दिनैहाय जोंनि आसामावनो मोनसे एक्सट्रिमिस्ट दङ आलफा दङ बिथांमोनखौ हमै मानो जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि सायावल' एथ'ग्राब अयथासार मा जोंनि बर' हारिया आसामनि माने थागिबि नङा नामा जों बर' हारिया मानसि नङा नामा मानि थाखाय जोंनि सायाव एथ'ग्राब अयथासार आयेन खान्थि भाय'लेट जाबायखौथ' सानो सानागौआ जों दिनैनो नुनो मोनगासिनो लाइभ गावनि मेगनजोंहाय दाखालि समावहाय माने गामिनि आरो जे थानानि रिपर्टफोर आदा जोंसार आरो आदा जनकनिखौहाय जे फार्स्टआवहाय बुंदोंमोन आसाम पुलिसाहाय NLA बेयावहाय 24 केडार दं होननानैहाय नङा होमबा दा 24 केडारावहाय माने 10 जन हमजाबाय बेजों लोगोसे 12 जना सारेन्डार लाबाय आदा अब्ला बेयावनो 12 जन हमजाबाय 22 जन दं होनदोंमोन 10 जन हमजाबाय 12 जना सारेन्डार लाबाय होमबा बै आदा जोंसार आरो आदा जनकआ जुदि ULB मारमोनब्ला बिसोरथ' 24 जन जागौमोन दा बेयाव आं सानो आसाम पुलिसनि जे हिसाब दंमोन बेबो मिस्टेकखा आरो जों बावनो रोखा मोनथिखाबाय गामिनि रायजो राजानि बुंनाय बायदिबा बिथांमोननि सायाव फेक एनकाउन्टार जादों होननानै दा दाख्लैसो जानानै थांबावबाय जाथाय दिनैसिमबो जागासिनो दङ अयथासारा नाथाय बेखौहाय दिनैसिमबो मानो बिटिआरनि आइ आफा माने भाय'लेसना जागासिनो दङ आयेननि भाय'लेसना आं खावलायनो सानो जोंनि बिटिआरनि चिफ आरो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिसोरनिसिम आं खावलायनो सानो जे जोंनि सात्रनियावहाय जेबायदि अयथासार खालामदों बेखौ बन्द खालामनांगौ आरो स्पेसियेलि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला सात्रफोरनि सायाव जेबायदि अयथासार खालामदों बेखौबो बन्द खालामनांगौ मानो होनबा जों सात्रआ सान्तिखौ लुगैयो जोंनो फरायनायनि परिबेस नांगौ दिनैहाय मेडिकेल कलेज दङ जोंनावहाय CIT दङ NIT जागासिनो दङ बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ जोबनो गैयै कलेजफोर दङ दा बेयाव जोङो फरायनानै दिनै जोंनि हारिखौहाय जौगाखांहोनांगौ दा बे समाव जुदि जोङो सान्ति परिबेसखौ मोनाबा जों सात्रफोरा माबोरै फरायगोन आरो जोंनि स्पेसियेलि जोंनि बर' स्टुडेन्टफोरनावहाय एथ'ग्राब फाइनान्सियेलि पावारबो गैया जे जोङो बै गुबुन हादराव थांनानै फरायहैनो डक्टर इन्जिनियार खालामनांगौ होननानैहाय दा जोंनि इयुन जोलैनि फैगासिनो दङ दिनैहाय बिथांमोनहा अनलाइन क्लासजोंसो क्लास जागासिनो दङ दा बेयावहाय आं खावलायनो सानबावो जे बिथांमोनहा बै जे असान्ति परिबेस बेखौहाय बाद होनानै जुदि सान्ति परिबेस लाबोयोबा जों सात्र समाजनि थाखाय मोजां जागोनखौ आं आसा खालामो लोगोफ्राबो एसे हमथाफैबाय बिसोरखौबो बुबाय ओमफ्राय दाना बुखांनानै जोंखौ गारियाव सोनानै जोंखौ ओरै थानायाव लांबाय थानायाव लांनानै एसे बुहैबावदों बिसोर जेब्ला नोंथांमोनखौ दंमोन बहुद मानसि दंमोन बे समावथ' बिनि सिगाव बिसोर कारफिउ जाबाय होननानै जोंखौ बुंफैयाखै बिसोर बेनिफ्राय थांनो थाखाय बिसोर माने होखारफैनाय बायदि माने जेबो इनफरमेसन होफैयाखै दा थां होननानै बिदि होखारफैदों ओमफ्राय बेयावनो आं सोंदोंमोन कारफिउ जाबाय नामा सार मा जाखो होननानै खारन फुजायाव मेरला मानसि आं नुनो मोन्दों ओंखायनो आं सियरलि आं मिथियामोन कारफिउ जादों ना मा जादों बिदि सोंनायावनो बिसोर माने बिराद गाज्रि लाबाय आरो सिरियासलि दा जोंथ' लुगैयो माने मा राइट बे सबसमाय गोजौआव ओंखारनांगौ ओमफ्राय आंबो बेखौनो लुगैयो आं ओंखायनो बिसोरखौ आं माने बिसिनि खालामनायखौ आं मोजां मोनाखै आं फिजिकेलि बुजादोंबाबो आं गोसोजों बांसिन गाज्रि मोन्दों बेनि थाखाय आं माने मा राइट बेखौ आं खालामनो लुगैयो माबायदि इन्जुरि जादों ओरैनो आंना अल अभार दा बडि इन्जुरि दं होनजायो आखायाव दं आथिङाव दं मोखाङावबो दं एसे बेनि उनाव बिखुङाव दं गुस्थियाव दं बुङोबाथ' सार बांसिन बिराद गाज्रि बुदों सैमा मोसौफोरखौ बुनाय बायदि बुदों औ आं दा डिग्रिनि थार्ड सेम